खुलुमहरबाय नोंथांमोनखौ आंनि जेबि फेमिलि ब्लग यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयर साबस्क्राइब खालामनानै होदो, जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोब्ला नोंथांमोननिसिम सौहैनो हायो आरो आंनि गोसोआ गोहो बोलो मोनो। बे भिडिअआ जादों क'क्राझार एसटी आर्ट्स कलेज हस्टेलाव सासे सोरां नार्जारी मुंनि 11 थाखोआव फरायबाय थानाय गथ'आ बुथारजानाय जाथायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। गावनि जोनोमगिरि बिमाया फोरमायनाय बादिब्ला मेगन एरख्ल'दों, आथिं आखाइ देख्रुबदों, खर' बुख्रुबदों होननानै रुखु गाबनायखौ जोङो नुनो मोनदों। मा जामारखो जोंनि बर' समाजाव? बिब्दिनो सानफा साफा बुथारजाबाय थासिगोन नामा? आसरित! बेफोरबायदि बुथारलायनोबो हायो गावजों गावनो, लोगोजों लोगोनो। बिसोरो गासैबो ज' हस्टेलनि बाहेरायाव थांदोंमोननो 3टासोआव। बेयावनो लोगोफोरानो बेखौ बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दाख्लैबो सासे मोसौ सिखावनि सन्देह खालामजानानै गुबुन हारिजों दोखो बुग्लिजानायखौ जोङो नुनो मोनदों। बेफोरबायदि जाथाय जाबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया इयुनाव मा जाहैनांगौ जाखो? आरो क'क्राझारावबो सासे मेन राजा लामायावनो लांदाङै सि गैयालासिनो सासे जुनार आखुनि मानसिया गिदिंलाबाय थानाय, थांलाय फैलाय खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों खौरां बिजोंनि गेजेरजों। दा मा जामारदों बे मानसिया मिथिनानै मोनथ'वाखै आरो। दा बिब्दि जाथायखौ जोङो क'क्राझारावल' जाफ्लेबाय थानाय मानो खनले नुनो मोनबाय थानाय जाखो? बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जोंनि समाजाव मा जागोन ना? आरो गोबां मानसिफोरानो ओरैबायदि दङ, हस्टेलाव फरायनो थाहैयोब्ला हस्टेलाव बिमा बिफाया थाखा फैसा गारनानै फरायनो दोनहरो खस्थ' खालामनानै। बेफोरबायदिखौ अननानै नोंथांमोना जोंनि उन्दै लाइमोनफोरा एसे बुजिदो आरो मोजां सोलोंथायाव गोसो होदो। बेफोरबायदि जुवा माबा निसा लानाय बायदिसिना ड्राग्स गान्जा सोबनायनिफ्राय गोजानाव था। बेफोरबायदि गाज्रि हुदाया नोंथांनि थाखाय गोबां खहा खालामो। आङो नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायो। आंनि भिडिअआव जुदि आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।